আচ্ছা স্যার ওর সুবালাই মানে কারণ পাতি থেকে দে সুবালাই বা ব্যক্তিগত সুবালাই বুনো কিসে সাকে সানাইছে স্যার সিগাं फैला যত টিপ্রা সা দফারক বরন ফেলে আं কাইसा হামবাই রগো তানে হামলে সিগামো বুবা গ্রাডি মেসেজ যে বুবা গ্রাডি চাইতমু যে বুবা গ্রা সুনা ফরমানি অমতেনি নেরক কিসিং নেরক খাজা লাইদি হমানি নেরক কিসিং নেরক সুবা লাইদি হমানি বাগাইদো तिनि सिनि अर 20 किला दे ngै YTF नि साखार बुंबाय खलायबै अम सिनि पुरा YTF तै सिनि पार्टी तिब्रा मथारि तरफ थेके न अर खरकसा ताखु बबेलाय खेसुक जाया बिनि नगदु खुङो खरकबा तंमानि बागै टोटल बरनि नगदु खुङो 6 जना दङ के अब बेलाय खेनांगानि खारसुसु अबनो तैबै जे अरनि जे लोकेल रिजनाल कमिटि सरक सोंनो सामानि बागैनो जों किसुता सुगिया फानो बकिसा खालायबै सिनि फाननि बिसिङो जों अबनो सिदांत नालायखा जे अब हायसो दैब्रासा सिनि हामजाक मोनसो फुलुंगाय दैब्रानो जे जों सिनि 20 किलानि दैब्रा मथा बाग्रानि जे दाहर बुंबाय जों तंसाक जों बरनो सबानाय हनै जेता जों सालायबानि बिसिं तैदो तिनि सो अर सबावा हे फैलाय जाखा अम हायके तंखा के सोंतै बिसबानाय तारि हेमला अमनु सिरि थानसानि बारि अब हायके नसो सिरि दैब्रासा ते खरकसा गरै ते खरकसा अब हायके नसो सबावा नांगो अबनो नांजो तरिथारि साख्लाय जावो सिरि दैब्रासा जारा तिनि रांरि गोनां रक अंगैबो बा बाक्साबादि जेनि सेल्फिस बा साकथक बाक्सा सिरि ओ तिब्रा हास्टाव गोबां माने रांरि गोनां बरक दंगो आगरतलाफु बरबुफु बुसाफोरगा अब हायके सेटेल दंगो तबे सिरि बरक गरै बरक अब हायके ताबक क्लाइजाक दंगो आं जारा सुकजाक बरक सिरि रांरि गोनां बरक सिरि तिब्रा सारावना आं कया बुसुगु जे अब हायकरै ताखौ बुखुक सरक न बेराव दै तरफ थेकेबो किसुता सुबानार बागै अ सिरि तिब्रा मथा बाग्रानि थानसानि मारिबो किसा सुबा बायखाके बेलाय जानाय बेराव अब हायके दनि सुबा सुमानखा हेके जों तैबो सिरि तिब्रा सा बेसेर कोना कोना जों लुगिया सिया गोबां बरक दंगो सुगिया गोबां दंगो अ सुगिया बरकनो जों अब हायके जों सुबा बानाय अबनो आदि आसाबो अबनो आदि जत तिब्रा सारक खारियक बायजादि सागनो हाजाकते बिनो हाजाकति बिजे बैदो सुबा मा तका केसि दबो गुसुगो नायख्लाय चलायबाय सुबा जाबाय আচ্ছা স্যার के मो पार्टीनि तरफ থেকে दे फान रक सफाय बा फान रक बाहायके खलाय अरेन्ज खायलायखा बो আমো पार्टीनि तरफ থেকে फान ले फाया सिनि जे ब्लक कमिटि पेरेंट्स बॉडी ब्लक कमिटि ते सिनि YTF निके जों जे मानसाक सिनि या फाव करि लायजा फने जे मानसाक जों तंमानि बबायनो जों किसिसा अरेन्ज खाय बनो तिनि तांलायनानि फायलाय नमस्कार बेलाके जतन खामबाय आं तिनि कायसा तिनि सोशल मीडिया ओ मा फायमेन ओ हायनो सिनि रायाबारिनि खरकसा ताकु सिनि विदेश दे बर्मा ओ सिनि ताकु खूब बनि रां फैसा कथि बने मन बाबे रां फैसा करै ब साइसिं नक तांगैनावनि बनि अम हाय रां फैसा सरनि बाङै तांगैमाया हायनि बाङै जों किल्ला तिप्रा मथा सिनि YTF ब्लक कमिटिनि तुइदुल मोनबाय जों तिनि ताकु विदेश कुआर बर्मानि हरफ फायलायजाक बनो जों किसि साफानो सिनि YTF ब्लक कमिटिनि गै बनो किसु सा तंग थगद्र खायफानो जों नगै नक तांगै रलायनाय हनैनो ब्लक कमिटिनि YTF जत्त किल्लानि साकथारै जों बनो तिनि गोसातेके खाय नक तांगानि तांलाय दंगो तैसासानो बिसिंगनो पायनाय अम हायखेनो जों तिनि किल्ला YTF बदल सब खूब साकथार माने ब्रंनि वान समन काहा बुबाग्रानि जेमन वान समन काहा सिनि YTF किल्ला ब्लक रंनि जारा यूथ दंनाय ब्रं वान समन काहा ओ वान समन काहा फैनो तिनि अर जागा सिनि ताखुगनि नग्न जों इसु साफानो उपकार मालाथों हनै बने रां फैसा बियाल तांगै नाजामाया हाय हनै सिनि YTF ब्लक कमिटिनि ngै तिनि बनि नग्न तांगानि बांगै जों अर सफायजाक तांलाय दंगो तैसासानो बिसिंगनो पायनाय जोंनो जों गावबा मुसुगु सिनि YTF किल्ला तिप्रा मथा नि बिसिंते जोंनो गावबावनाय सिनि सारा तिप्रा सिनि खुंथाय बारा सिनि बुकुं बारा जों ताब जतन एखे हाजाक लायमानि माया खातुं लायमानि मातं लायनाय जों हाजाक मानि करै हिंखे माया करै हिंखेनो जों
ngia hain bangainya seng paithago besokna ang koboknai haibedi omo hai kubang ma sini tipra sakri nu khung tongu seng bono jotto no je mansak masubai lainai tini je sini killa tipra motha block committee te sini YTF bises kai yo YTF ni tui dulmon bai je nok tang lai mani bides debor mano omo hai khene seng buskan ho sara tipra wa jara sini tipra sakri tongnai bono seng mo hai ke tang lai nai jotto agok haibedi hai hnai nu paitha kok kusarine ani kok kisa samano ro bairka